नै फिनिफ्राय आङो दाउ आसार ओमफ्राय अमा आसार ओमफ्राय मैखुन गोरान लादों। दा बिसोरनि बानायनायखौ आं एसे जानायनि मोजां नङाबा गैला बेयो बक्स जाबाय आंजोंहाय। हेल' फेमिलि गासैखौबो वेलकाम। दिनैहाय सिस्टारमोननिफ्राय नैखौ लानोसै आङो नैखौ मैखुन गोरान ना मैखुन गोरान ओमफ्राय नैबेयो चिकेन दाउनि आसार ओमफ्राय नैबे अमा आसार ओमफ्राय दा नैबेलाय मानि आसार बेयो सामब्राम गुफुरनि आं जाया बेखौ। मैखुन आसार नैबे जलफि आसार नैबे ओमफ्राय माबाजों मैखुनजों अमाजोंनि आसार अबे मोननै आदसा मिक्स खालामनाय अमानि लाबाय मोनसे ओमफ्राय मोनसे दाउनि लाबाय मोनसे ओमफ्राय दाउनिया 80 रुपिस ओमफ्राय अमानिया 90 ओमफ्राय मैखुन गोराना 50 रुपिस नैबे सिस्टार मोना फानदों। नोंसिना अबेहायमोनलाय दियाबारि लांफैनो हागोन बिसिनावहाय आरो ट्रेनिंबो होयो नोंसोर ट्रेनिं होयो सोरखौबा मोनसे क्लास लायो ना मायो बिदिखौ क्लास लायोना आदसा आदसा मोजां अबसे जाहाथे गुबुनाबो एसे रोंथों ने होमबा बेसे जाखो आदसा ओमफ्राय नैबेनो जानाय सिस्टेमफ्रा मारै बेनिया हा दैयाव सोमबानो बिदि जायो बिदि जायो दैयाव सोमबानो जायो आदसा बिदि जायो औ ओमफ्राय गोथाव जाखायो दा गोथाव जायो अनलाफोरजों दा बेदरजों जों हौवालाय अबाहाय संनो रोंनो अनलाखौलाय जानोल'सो रोंगौ हा 220 रेजिस्टार खालामखानाय मोनदां बाक्स सौखायो दा बाक्स लांसै ना रेजिस्टार खालामखानायखासो स' थेंक इउ आंबो मोनजानानै एसे आराम मोनदों गोसोखौ जायैनि सिगां কিছুমান এক্সাম্পল আছে নেকি তোমালোকে জানে कार्बोहाइड्रेट खुस्रा गैया दै 20 टाका बाक्स जाया डिसकाउन्ट गैया प्राइमारी सोर्स अफ एनार्जी डिसकाउन्ट गैया नै डिसकाउन्ट गैया कार्बोहाइड्रेटफोर पराय पाव लानो गोसोबा ना लाबोखां फ्राया एसे बुरजानो गोथाव जाबाय गोथाव गोथावथार अमा आसार दाउ आसार माबा नैबेहा आंना बेखौहाय उदालगुरियावसो बिराद एडभार्टाइज होबाय थानाय नुबाय थादों अमा आसारखौहाय सामब्राम गुफुर थेंक इउ वाटार टू एब्जर्ब करे एक्सट्रा खामोसै मोनले बिसोर करे कारणे माने फेटटु हदाय इ थाके माने 20 टाका दं सुस्थ थाके 20 टाका दं ঠিক আছে এইটো কাৰণে ফাইবাৰ ইজ ভেৰি ইম্পৰ্টেন্ট ফৰ দ্য गांसेयावहाय गांबा सयखान गांसेयावहाय आहा लाब जाबाय प्रटिनটো सबै জানে এইটো কিয় লাগে फैट्स एंड ऑयल्स दा बेखौ लादों इट राइट मेलायावहाय दा बेखौ लाबाय दा बेखौहाय जेब्लानाखि टाइम जायो बेखौ जानोसै सुनिबारावहाय दा दिनै जाया बेखौहाय सुनिबारावसो दे माबाल' खालामदो जायखिजाया